हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय। दायो दंफैयो नैबे आगस्टिन हस्पिटालाव। बियो हस्पिटाल आगस्टिन बङाइगाव सापागुरिनि आगस्टिन आरो मेन हाइरड गुदियावनो बे हस्पिटाल। बेयाव दंफैयो आङो नै सासे फंबायखौ हस्पिटालाव लाबोदों आरो बे जाहैबाय हस्पिटाल सिङाव प्राइवेट हस्पिटाल। बे फंबायखौ लाबोदों नै हस्पिटालाव हामजोब्बाय नै मानसियानो नायजाला माबोरै जालांखो मानसियानो बोरै जाखो एकदम हामख्रंलांथारबाय नायलाय सेहेराफ्रानो माबायदि जाखो। गोबाव जाबायना लोमजानायाबो मास मोनसे जाबायनो रावबो माबाया दा बारा जाबोसिनबाय ओंखामफोर जानो हाला आरो प्रब्लेमा जाहैबाय माने खिनो हायानो खिबा माने उदैफ्राव सायो आरो ओमफ्राय थै फैफायो बे प्रब्लेम आरो ओमफ्राय गोबां मानसिफोरखौ लिंदोंमोन आरो हस्पिटालाव फैनो रावबो फैयाखैमोन। ओमफ्राय जोंहा गामिया गोजान जायो नालाय होमब्लाबो बे कन्टेक्ट खालामदों आरो आंखौ फैगोन फैया कन्टेक्ट खालामनायनानै दा लेंहरथाबनायखाय आंबो फैनांगौ जाबाय। उपाय गैया बयनिबो थाखाय मोजाङानो हेल्प खालामनायनायानो रावबो माने हेल्प खालामाखैमोन आरो दा आंनाव फैफानाय बायदि जाबाय आरो दा रावखौबो मोनाखैमोन बे फैनो थाखाय हस्पिटालाव जाथि खुरमाखौ लिंदोंबाबो रावजोंबो फैजायाखैमोन बिदा फंबायजोंबाबो दा जोंहाबो बिदा फंबायानोखा सोमोन्दोआवबो न'खरनिनो जाखायो आंखौ लेंहरनायलाय आं फैनानै दा जोङो हस्पिटालाव दंफैयो आरो दा रेजिस्ट्रेसनबो लाखांबाय डक्टरनो देखायथ'नो मोनाखै डक्टरा दा मा बुङो नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जायखिया दा दसेनि उनाव रिपर्टखौ मोनोब्ला नोंथांमोननो आं खिथाफिनगोन मा जादों। लोगोफोर जोङो नै हस्पिटालनिफ्राय ओंखारबोबाय दा न'आव थांफिननोसै आरो बेमाराथ' दा जेबो मोनासै बे गारमायाव मा जादों होनामोनलाय टनसिल गारमायाव माबा टनसिल ना मासो जादोंनो बिनि थाखायनो ओंखाम जानो हायिनि थाखायसो खिनो हायाखैमोन आरो खिया गोरा जायोमोन बेनोमोन आरो ओमफ्राय गावहा बेखौनो माबा उसुबिदा मोन्दोंमोन आरो माबाफोर नांथानानै दं होननानै गावहा खिथादोंमोन आरो आंनि सिगाङाव। थेवब्लाबो हस्पिटालाव रावबो लानानै फैयैया नैबेसो गाज्रि जादों आरो लेंबाबो रावबो फैयैया बेसो गाज्रि जादोंमोन। दा जिखुनु आं लाबोनानै फैनानै दा मोनबाय नैबे टनसिलिं जानायखौ मुलिजों बारा हामजोबा होनदों अपारेसन खालामनो हायोबा साबसिन जागोन होनना बुंदों आरो दा अपारेसन खालामग्राफ्रासो गावसोरसो मिन्थिगौ। आंबो दिनै सानसेखौल' फैनानै होनो मोनबाय बिनि उनावथ' आंबो फैना होनो मोननाय नंला मानो होनबा जोंहाबो बेंगालराव थांसिगोन नालाय आं दिनै सानसेखौ फैना होदों आरो दा गाव न'खरनि मानसिखौ लिंबोयो ना सोरखौबा लोगोफोरखौ लिंनानै फैयो उनाव गाव फैदों जे 10 दिननि उनाव लिंहरफिनदों दा जिखिनि गैया मुलि हरबाय आरो गोबांनो जाग्रोथोंसै नैबे गासै मुलिखौ हरबाय बेखौ जानो होदों आरो नेम माबायदि जानो होदों बेखौल' मोजां बुजायना होबाय आं बेखौ गाव जाथोंसै आरो बेनो नै जेबो रिपर्ट गैया सन'ग्राफिबो खालामनाङासै। लोगोफोर जोङो हस्पिटालाव फैनाया जोंना खामानिया जोब्बाय हस्पिटालनि गासै माबाया रिपर्टआ होबाय आरो डक्टरा बुंनाय बायदिब्ला बेना गारमायावसो जादों गारमानि प्रब्लेमासो बे उदैयाव थांदों आरो दा जोङो मोजां देखायनो हाबाय जोङो थांफिनसै आरो न'आव थांफिनसै दा लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन गासैजोंबो लोगो मोनफिनगोन। जोङो गसाइगाव राइड खालामनो थांगासिनो दं नोंथांमोना गोदानै फैनायबा साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय। बाय बाय।